16टा डिपार्टमेन्टखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो माने BTR नि जि चिफ बिनि क्षमतायाव लाबोफिननानै एडमिनिस्ट्रेटिभ स्ट्रिमलाइनखौ टप टु बटम बेखौ मोजाङै सामलायनायनि जि मोनसे मेकानिजम बेखौ क्लियार खालामनानै लानांगौ। हेलौ एभरिवान, गुड इभिनिं। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङै दं आरो लोगोसे नोंथांमोननि अननायाव बा इसोरनि अननायाव आंबो मोजां दं। स' लोगोफोर, दिनै भिडिअ'आ जाहैबाय जोंहा सिगाङाव होनाय भिडिअ स्क्रिप्टनि सोमोन्दै आं नोंथांमोननो भिडिअखौ दिन्थिनो लानानै फैदों। बिनि भिडिअखौ निस्सय नायनो हागोन नोंथांमोना दानि उनाव। दा बिनि सिगां आं जोंहा मानगोनां BTR नि चिफ जिथुनाखि प्रमद बर', जेरैबाबो दिपेन बर' सारमोनाबो बे बिथांखौनो खावलायखादों, BTR नि चिफ मिनिस्टार प्रमद बर'खौनो। जाय हक, बिनि बाथ्राखौ जों दा दसेनि उनाव सावरायगोन। जिखुनु जाया मानो, जोंहा प्रमद बर'आ माखासे हाग्रामानि सायाव बाथ्रा सोनखारिबाय थानाय बा गोदान आसनि खुलिबाय थानाय, बिनि सोमोन्दैनो आं दिनै नोंथांमोननो भिडिअखौ लानानै फैदों। जिखियानो जाया मानो, BTR सुक्ति जानायनि उनाव जोंनि आसामाव बा BTRआव गोबां गोजोन फैबाय होननानै बुंदों। बे बाथ्राया थारैनो गोजोन फैमारदोंना फैमाराखै नोंथांमोनासो बेखौ मिथिसिगोन। दिनै जोंफोर बुंबाय थायोब्ला एसेयावनो एसे दाय नाङो, नोजोर नाङो, नङा होमबा? थेवबाबो जों बुंनो बाध्यता जानानै फैयो। गहपुरसिम BTR फैबाय होनना बुंदों बिथाङा। गहपुरसिम BTR फैनायनि थाखायसो जों सोमावसारदोंमोन नामा? रायजोफोर, नोंथांमोना कमेन्टआव बुंहरलाय। जोङो गहपुरसिम BTR लाबोनो थाखाय जों सोमावसारदोंमोन नामा? जोंनि सिमाङाथ' संकस्त सदियासोमोन, बड'लेण्डनि डिमान्डसोमोन। दिनै बे बड'लेण्ड डिमान्डखौ बिथाङा बबे जायगायाव फाननानै फैखो आरो मानि खारनाव दिनै BTRखौ लाना फैखो, नङा होमबा? बड'लेण्डखौ मोनब्लासो जोङो गोजोन फैबाय होनना बुंनो हागौमोन। दिनै बड'लेण्डखौ मोनैनि खारनावथ' दासिमबो जोङो BTRखौ लानानै फैनायनि उनावबो जोङो गोबां मानसिनि जिउ खहा जालांगासिनो दङ। गोबां आइजोफ्रा दासिमबो जिनाहारि खालामजागासिनो दङ। गुबुन जाथिजोंबाबो बा किसुमान मानसिफ्रा अफिसियेलि खामानि मावनाय मानसिफ्रानो दिनै गावसिनि अफिसारफोरजों गाज्रि नोजोरजों नायजागासिनो दङ, गाज्रि बेबहार बाहायजागासिनो दङ, खालामजागासिनो दं। अब्ला बेफोरबायदि जों माबोरैहाय जों गोजोन फैबाय होनना बुंना लानो हानो, नङा होमबा? लोगोफोर, आङो भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामाजासे नोंथांमोननो आङो भिडिअखौ दिन्थिग्रोन। प्रमद बर' बिथांनि बुंनायखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोदो, नङा होमबा? UPPL होनना बुङोब्ला बयबो जोबोद मोजां मोनो। मानोना 19 बोसोर BPFनि सासननि समायाव रायजो राजाफ्रा जेखौ लुबैदोंमोन बेखौ मोनाखै। 3 बोसोरावनो UPPLनि सासन फैनाय लोगो लोगो रायजोफ्रा गोजोन मोनबाय, रैखाथि मोनबाय, मोजां थासारि फैबाय, गावनि गोसो बायदियै, गोसोनि साननाय बायदियै रायजो जानो हानाय मोनसे परिबेस फैबाय। बेखौ बयबो रायजो राजाया मोजां मोनदों। बेराफारसेथिं बर' हारिनि थाखाय मोजां बाथ्रा, जोंनि बिदा फंबायफ्रा दिनै न'आव फैजोब्बाय। मोनसे समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदोंमोन, संकसनिफ्राय सदियासिम जोंनि रायजोआ जानांगोन। दिनै संकसनिफ्राय सदिया नङाब्लाबो गहपुरसिम जोंनि रायजोआ अरनायनि मोनसे खाबु फैबाय। सुबुं धोन दानायानो जोंनि थांखि। फरायसालिफ्रा अखा सेरजोबनाय जाबायमोन, बादामालि खालामजोब्बायमोन। थांनाय बोसोरसेयाव जोङो 500निख्रुइ बांसिन स्कुलफोरखौ रिपेयारिं खालामदों। 100 गोदान स्कुल लुदों जोङो, मडेल स्कुल। बिथांनि गोसोआव दा मोननैल' खोथा दङ, फैसा आरो पावार। फैसा आरो पावारनि थाखाय बिथाङा बायनोबो हायो, फाननोबो हायो, सिगिनोबो हायो, गावबो माने मालायनियाव बन्दक थानो हायो, जि नांगौ बेखौनो खालामनो हायो। हारिनि जेसेबां अलखद जागोनब्लाबो बे खोथाखौबो बिथाङा उल्थायनानै बुंनो हायो। हाग्रामा महिलारि होननाय मानसिखौ कुनुदिन माने दिनै रायजो राजाफ्रा आरोबाव जायगा होनांगोन होननानै आं साना। खुलुमनोथ' नांगोन, बिथाङा दिनै नङा गाबोन खुलुमनांगोन। नाथाय आं खुलुमजानाय नङा, मानोना बिथाङा बैसोआव आंनिख्रुइ देरसिन। बिथांजों खुलुमजानाय आंनि थांखि नङा। बर' हारिनो मोनथायखौ लाबोनानै सासे बर' फिसा हिसाबै बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायाव खामानि मावलांनायासो आंनि थांखि। हाग्रामा महिलारि बिथांजों खुलुमजानाय आंनि थांखि नङा। जायखौ जों रायलायो आमेरिका, इंलेण्ड, जापानफोर बायदि जौगालांनांगो, बिनि माखासे मिशनखौ जों बानायगासिनो दङ आरो बिनि थाखाय गुबुन हादोरफोरजोंबो सोमोन्दो दानानै माखासे खामानिखौ मावगासिनो दङ। UPPL होननानै बुङोब्ला बा अर्थात प्रमद बर' सालायबाय थानाय BTRखौ होननानै बुङोब्ला गासै रायजोफ्रानो जोबोद मोजां मोनोनो। बे बाथ्रा सियर ना रायजोफोर? नोंथांमोनासो मिथिगोन। UPPL होननानै बुङोब्ला नोंथांमोना मोजां मोनमारो नामा बा सापर्ट होमारो नामा UPPL सरकारखौ, अर्थात BTR सरकारखौ? नोंथांमोनासो मिथिगोन। नोंथांमोना अननानै दा कमेन्ट्सआव बुंहरदो। आरो बेजों लोगोसे मा बुंदों बिथाङा, हाग्रामा महिलारिया 17 बोसोर BTCखौ सासन खालामनाय समाव गोबां बेसादफोर बा गोबां BTCनि डेभेलप जानो गोनाङा गोमानानै थादों बा गायब जानानै थादों, बेफोरबायदि बुंनाय जादों बिथांनि बुंनाया। बेफोरबायदिया निस्सय जामारदोंमोन नामा? नोंथांमोनासो फोरमायनो हागोन, रायजो राजाफ्रासो, बा अर्थात BTRआव थानाय बा BTC सिङाव थानाय रायजोफ्रा
सौदियासिम नङाब्लाबो बड'लेण्डआ बा बिटिआरआ गहपुरसिम जानानै फैबाय बेयाव गोबां रायजोफ्रा गोजोननाय फैदोंनो बे बाथ्राया निस्सय किसुमाना गोजोनदों बा किसुमाना गोजोनाखै अर्थात जों बायदि मानसिफ्रा गोजोनाखै मानो होनबा दा रायजो राजाफ्रा गोजोनदोंना गोजोनाखै जोंहा बेखौ मिथिया आरो मिथिया माने गोजोनखायाखै फ्राय रायजोआनो मानो होनबा जोंनि सिमाङा गहपुर नङामोन जोंनि सिमाङा जाहैदों संकस टु सौदियासोमोन बिनि खारनाव जों गोजोननाय मोनाखै आरो जोंनो बिटिआरनि गोनांथि नङामोन जोंनो बड'लेण्डनिसो गोनांथिमोन बे बड'लेण्डखौ लानानै जोंहा दिनै बिटिआर लाबोनायनि खारनाव जों गोजोननाय गैया बिथां प्रमद बर'आ जे बुंबावदों जोंनि बर' रायजोनि बिदा फंबाय फिसाफ्रा फैजोब्बाय अर्थात सोरखौ बुंखो थारमाने हाग्रायाव थाग्रा जोंहा मानगोनां बिर जोहोलावफोर एनडिबिफोर बे बिथांमोना दिनै 6 फायार जाफैबाय नङा होमबा बिनि थाखाय मोजां बाथ्रा होनना बुंदों मोजां बाथ्रा बिथांनि थाखाय जाखागोन निस्सय मानो होनोबा बिथाङा दिनै बिथांमोननि बेसेन गोसा समखौ बरबाद खालामना होबाय आरो मा होनो मोननांगौ मोन्थायफोरखौ बेखार खालामना होनो हाबाय डिमान्डखौ भंग खालामना होनो हाबाय बिनि थाखाय गोजोन जाखागोन आरो बुंदोंमोन उपेन्द्र ब्रह्मआथ' संकस टु सौदियासिम बड'लेण्डनि खोथा नङा होमबा गावनो निस्सय बुंथारदों बे बाथ्राखौ दा संकस टु सौदियासिम लाबोनो हायाखैब्लाबो गहपुरसिम लाबोबाय होनना बुंदों बेयावलाय सोर गोजोननाय फैनो उपेन्द्र नाथनि सिमाङानो संकस टु सौदियासोमोनब्ला दिनै बेयावलाय माब्रैहाय सोर नों आं रायजोफ्रा गोजोननाय मोननो गाव मालाय बोरै गोजोनदों बेखौ जोङो गासिबो हमदांनो हायो नङा होमबा गावहाबो गोसोआव गोजोननाय गैयामोन नाथाय गाद्दियाव जिरायनो मोननायजों लोगोसे थाखा फैसानि लालसखौ नुनानै बिथाङा दिनै गोजावबाय आसाम सरकार बा भारत सरकारनि आन्दाराव नङा होमबा रायजोफोर बेसो जागोन जोंनि मोनदांहरनायाव बा सानहरनायाव सुबुं धोन दानायानो जोंनि थांखिब्ला दिनै सुबुं धोन दानाया बहा थांदों मानो दासिमबो गोरिब गुन्द्राखौ मोजां न'खर खालामनानै होनो हायाखै मोजां समस्यायाव मानो लाबोना होनो हायाखै बेनो नामा नोंथांनि सुबुं धोन दानाया प्रमद बर' सार नोंथांनि सुबुं धोन दानाया बेफोरखौसो बुङो नामा दिनैनि गेजेराव नोंथाङा बुंबावदों थांनाय बोसोराव 500निबो बांसिन स्कुलफोरखौ रिफायरिं खालामदों आरो 700सो स्कुलखौ गोदान गायसनना होदों होननानै बुंदों दानि जुगाव बा हाग्रामा महिलारिनि सरकार सालायनाय समाव जिबायदि बिथाङा फैसा आरो पावारखौ बाहायदोंमोन नोंथाङा बेबायदि फैसा आरो पावारखौ बाहायनो हादों नामा नोंथाङा दि बुंदों बिथाङा दिनै फैसानि थाखाय बिथाङा गावखौबो मालायनो बन्दक दोननो हायो नङा होमबा आरो हारिनि अलखदाव गोलैनो गोनांखौबो उल्थायनानै बुंनो हायो दिनै बिथां बायदि मानसियानो दिनै गावखौ मालायनाव बन्दक दोननाय माने बे हारिखौ नायनाय हारिनि थाखाय दिनै गावखौबाबो बन्दक दोननो गोनां जागोन गावनि सरकार सालायनायखौबाबो बे गुबुननो दोनथ'नानैब्लाबो माखासे फान्डफोरखौ बे लानानै फैयोमोन बा लानानै फैदोंमोन बेखौ जों थब्लङै बुंनो हाया गासै रायजोआसो बुंनो हायो मानो होनोब्ला नोंथाङा दि बुंबावदों आरो बेफोरबायदि फैसा आरो पावारनि खोथा फैसा आरो पावार गैयाबा दानि जुगाव मा जानो फैसा आरो पावारखौ लानानैसो जोङो दिनै आसाम सरकार बा भारत सरकारखौबो जों बायनानै लानो हायो बेबायदिसो जोङो पावारखौ नांगौ नोंथांनाव दिनै मा पावार दङ नोंथाङाथ' बुंदोंमोन गासिबो पावार दंजोबो जोंनि बिटिआरआव होननानै दिनै एसपि डिएसपिफोरखौ मानो किसुमान गाज्रि नोजोरजों नायबाय थानायफोरखौ मानो आउट खालामनो हायाखै बेनो नामा नोंथांनि बिटिआर सरकाराव मेन पावार फैनाया नोंथाङा बुंदों हाग्रामा महिलारिजों खुलुमजाया होननानै आरो हाग्रामा महिलारि बायदियाबो नोंथांखौ खुलुमग्रा मानसि नंखाया नोंथांनि माइन्डखौसो नायदों बेबो नोंथांनि माइन्डखौसो चेक खालामदों दिनै बुंदों नोंथाङा हाग्रामा महिलारिखौ गाज्रि सोंखारिनाय बा जेबो मावाखै 17 बोसोरनि अनगाथ' नोंथाङा जेरैबाबो हाग्रामा महिलारिनि सायाव बेलेग खोथा बुंनो रोंखाया आरो नोंथांनि बिटिआर सरकार सालायनाय समाव दिनै 17 बोसोरनि अनगा जेबो फंसेबो राव गैखाया बे 17 बोसोरखौ लानानै नोंथांमोना खालि 17 बोसोरखौल' रायखांबाय थाखायो आरो नोंथाङा मा बुंदों थाइलेण्ड इंलेण्डफोर बायदि खालामनायनि बेबस्था लादों होनदों नामा आसामाव बा बिटिआरआव बे सिमाङावथ' नोंथाङा जाखाया आरो जामारदोंब्ला बेफोर खामानिखौ नोंथांमोना सिं खालामबाय दंबा बे एक्स एनडिबिफोरनि एक्स ग्रेसियानि रां मोननो गोनां फैसाफोरखौनो नोंथाङा बैफोराव खरस खालामगासिनो दं आरो बाहायगासिनो दङ दिनै बिनि खारनावनो एक्स एनडिबिफ्रा गावसिनि मोननांगौ मोन्थायखौ मोननो हायाखै आरो गावसिनि जिउखौ खुंनो हायाखै जानानै दङ नोंथांमोनानो बुंदोंमोन दिनै बिजनेस बेफार मावनानै जानो थाखाय बिथांमोनखौ 6 फायार खालामना होनानै हाथियार सरकारनो गथायहोनानै दिनै नोंथांमोनहा बिथांमोननो अननाय होगोन बा बिथांमोनखौ नायगोन होननानै बुंदोंमोन दिनैनि दिनाव बहा थांखो नोंथांमोना बेफोरबायदि रांखौ बैयावसो गारजोबदों नामा आरो नोंथाङा जिबायदि माखासे पावारनि खोथा बुंदों बे पावारफ्रा दिनै बबेयाव गोमालांखो जुदि गोमानानै थाङाखैमोनब्ला दिनैनि दिनाव दिफेन बर' मानगोनां एबसुनि बिबानगिरिया दिनै नोंथांनि सायाव बा बिटिआर सरकारनि सायाव आसाम सरकारनि सायाव मानि खारनाव दिनै लांफिननाय मोन्थायफोरखौ जोंनो बिटिआर सरकाराव लाबोफिननांगौ होननानै मानो बुंनो गोनां जादों बर' फरायसा आफादनि नोजोराव आथिखालनि जोंनि बिटिआरआव थानाय लाइमोन सेंग्रा सिख्ला जिखिनि यां जेनेरेसन इयुथ बा इडुकेटेड आनइमप्लयड जिखिनि दङ जायफोर टेट क्वालिफाइड बा जायफोर गुबुन डिग्री लानानै दङ
जायफोरा इमप्लयमेन्ट नागिरदों बा साख्रि बाख्रि नागिरदों आरो बेखायनो जों खावलायो सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डआ राज्यपाल शासन डिजल्भ जानायनि उनाव आरो कर्टआव बेयो चेलेन्ज जानायनि उनाव जि मोनसे दिफां अबस्थायाव दंमोन गोदान CSB दानायनि गेजेरजों थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेड जि एपइन्टिं अथरिटि काउन्सिला दङ आरो उनावबो थागोन बे एपइन्टमेन्ट प्रक्रिया रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ खालामनांगौ आरो गोबां जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे साख्रि मोननानै जोंनि न'खर जोंनि ओनसोल जोंनि काउन्सिला जाहाथे जौगाखाङो बिनि थाखाय इमिडियेटलि काउन्सिल सरकारा CSB दानानै रिक्रुटमेन्ट होनांगौनि थाखाय जोङो दिनै स्पष्टयै दाबि दैखाङो आरो खावलायो बेखायनो जों खावलायदों जे BTR आव जिखिनि हाजार हाजार टेट क्वालिफाइड दङ बिथांमोननि एपइन्टमेन्ट सिंगल टिचार जिर' टिचारखौ जोङो गैया खालामनो थाखाय बैयाव टिचार थिसननांगौनि सार्थआव BTR काउन्सिला इमिडियेटलि टेट एपइन्टमेन्टनि एडभार्टाइजमेन्टखौ डिक्लेयार खालामनांगौ आरो बेयाव एप्लाइनि बेबस्थाखौ खालामनानै होनानै जोंनि जाखांफुनाय लाइमोन जायफोर टेट क्वालिफाइड साख्रि मोननायनि लामायाबो क्लियार जानांगौ मिडियामनि रक्षना बेखना जानांगौ क्वालिटि इडुकेसन जानांगौ आरो जाहाथे जोंनि सोलोंथाइया मोनसे जौगामानाव सौहैयो दा बिनि थाखायबो जोङो दाखालि 4 डिसेम्बराव रनज पेगु बिथांखौ खावलायदों जे जिखिनि SIO एप्रुभेल दङ फाइनेन्सआव बेखौ गोख्रैनो खालामनानै होनांगौ गुबुन मोनसे जोङो आरो खावलायबावनो नागिरदों दाबि दैखांदों 16टा डिपार्टमेन्ट BTR सरकारा डिसिनो होनानै दोनदों बे डिपार्टमेन्टखौ होनायनि उनाव डिसिआ फैदों ट्रान्सफार जादों आरो गोदान फैदों आरो ट्रान्सफार जादों गोबाङानो दिनै प्रपागान्डा दैखांदों जे 16टा डिपार्टमेन्टखौ आसाम सरकारा लानानै थांबाय जोंनि बुजिनायाव 16टा डिपार्टमेन्टखौ पार्शियेलि डिसिनो होनानै दोनदों दा एक्सपेरिमेन्टेल बेसिसआव काउन्सिला डिसिनि माने जिखिनि निट डिसिखौ जिखिनि बाहायनांगौमोन बा बिथांमोनखौ खामानि होनांगौमोन बेखौ होनायनि खामानिया जुदि जोब्बायबा काउन्सिला डिसिनो जिखिनि अथरिटि होदोंमोन बे अथरिटि होनायाव बेजों जुदि काउन्सिला लाब जायाखैब्ला बेजों जुदि माने काउन्सिलनि एडमिनिस्ट्रेटिभ आरो एक्जिकिउटिभ बेबस्थाया जुदि बबेबा नङा बबेबा लेभेलाव जुदि एसे खेलिमेलि कन्ट्राडिक्सन जादोंब्ला बेखौ उइथड्र खालामनानै 16टा डिपार्टमेन्टखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो माने BTR नि जि सिट बिनि क्षमतायाव लाबोफिननानै एडमिनिस्ट्रेटिभ स्ट्रिमलाइनखौ टप टु बटम बेखौ मोजाङै सामलायनायनि जि मोनसे मेकानिजम बेखौ क्लियार खालामनानै लानांगौ आरो बिनि थाखाय जों दाबि दैखाङो दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला निश्चय बुजिखाबाय नङा होमबा दा बेवहाय आहा जेबो बुंनांगौ गोनांथि गैलिया दा नोंथांमोना माबायदि मोनदों भिडिअनि सायाव नोंथांमोना अन्नानै कमेन्ट्सआव बुंहर आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना खनसे लाइक खालामना हरदो आरो लोगोसे जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदों बे बिथांमोनखौ आं रिक्वेस्ट खालामहरो अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो लोगोसे बेलनि आइकनखौबो दाबायनानै होदो दा दिनैनि भिडिअखौ आं एसेखिनियावनो फोजोबनाय जानोसै लोगोफोर जय हिन्द बर' हारिनि